Hello friends, फरायबाय Bodo info official YouTube चेनेलाव गोदान साख्रिनि आपडेट लाबोदों। बेनो जाबाय Grade-3 आरो Grade-4 साख्रि लोगोसे टीचिं आरो नन टीचिंनि सायाव। दा बे पस्टआ बबेनिफ्राय फैदों जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन, बेखायनो गोबाव खालामा। जों अफिशियेल साइटआव फैखाबाय आरो बे फर्मआ नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन। दा पस्टआ मोननै रोखोमनि दङ, बेनो जाबाय टीचिं आरो नन टीचिं। दा बेखायनो जों फार्स्टआव नायगोन नन टीचिंखौ, जेराव बयबो जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। टोटेल पस्टआ 78 दङ, बेनि गेजेराव टीचिं आरो नन टीचिं दङ। दा बेखायनो जों फार्स्टआव नायग्रोगोन, बेनो जाबाय गाहायनि अप्शन नन टीचिं लाइनावहाय। आरो बेयाव नायनाय लोगो लोगो अफिशियेल PDF फाइलआ मोनगोन, बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव, नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बेनिफ्रायनो मोननो हागोन। दा बे भेकेन्सिया फैदोंमोन माधवदेव इउनिभार्सिटि लखिमपुरनिफ्राय, लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय। नोंथांमोना बेयाव एलिजिबल जायोबा एप्लाइ खालामबानो जाबाय, जायफ्रा खाथि खालानि। बिनि लास्ट डेट होनोबा 17 अक्ट'बरसिम दङ। Grade-3 Grade-4 बियो साख्रि, अके। टोटेल पस्टआ बेयाव 11 दङ। स' बिनि लास्ट डेटआ मोनबाय जोंहा 17 अक्ट'बर। अफिशियेल साइटआ बेनो, लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव, बेयाव फैनानै नायनो हागोन। दा फार्स्टनि पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट दङ, 6 भेकेन्सि। बिनि गेजेराव STPआव जोंहा सासे रिजार्भेसन दङ, आनरिजार्भआव 3 दङ। स' बेयाव डिग्री पास खालामनांगोन, लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट 6 मान्थ्स डिप्ल'मा थानांगोन। स्केल फिया नायोबा 14,000निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे दङ 5,600 नोंथांमोना पर मान्थ मोननो हागोन। बेनो जाबाय JA पस्टआव नोंथांमोना STPआव रिजार्भेसन दङ, बेखायनो खाथि खाला दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामना दा। देन सेकेन्ड पस्टआव लाइब्रेरि एसिस्टेन्ट दङ, बेयाव सासेल' दङ। बेयाव नोंथांमोना आनरिजार्भ बयबो एप्लाइ खालामनो हागोन। क्वालिफिकेसन नोंथांमोना बेखौ नायना लादो, स्क्रिनशट खालामनानै, जायफ्रा खाथि खाला दङ खालामनो हागोन। दा फैबाय MTS साख्रियाव गासै 11 भेकेन्सि दङ, जेराव मिनिमाम 10 पास जाबानो बे पस्टआव इलिजिबल जागोन। दा स्केल फिखौ नायना लादो, स्क्रिनशट खालामना लादो। आरो बेयाव STPआ साबेसे केटेगरि दङ एबा रिजार्भेसन होनोबा दा STPआव 2 दङ, बेनिफ्राय आनरिजार्भआव 3 दङ। स' बेखायनो STP जायफ्रानोखि बर'फोर दङ लखिमपुर साइडआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। देन नेक्स्टआव फैबाय बैसोआ 18 इयार्सनिफ्राय हागोन, आरो जोंनि STP खथाया 45 इयार्ससिम बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। स' बिनि अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन, अनलाइन जानाय नङा। बेखायनो फर्मेटआ दंखायो, बेनिफ्राय एड्रेसा बेनो, बे एड्रेसा लखिमपुराव नोंथांमोना स्पिड पस्ट खालामना हरनांगोन, एबा नोंथांमोना लकेलबा नोंथांमोना लकेलाव हैनो हागोन। नाथाय मोनसे बाथ्रा, एग्जाम फिस दङ जोंनि STआव 375। स' बेखौहाय द्राफ्टसो दानांगोन। स्टेट बेंक अफ इन्डिया नोंथांमोना बेयाव पे खालामनांगोन। एड्रेसा दंखायो लखिमपुरावसो, बेखौ नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन आरो, अके। स' इन्टारभिउ प्रसेसआ बेनो, फार्स्टआव रिटिन टेस्ट दङ, स्किल टेस्ट दङ आरो इन्टारभिउ दङ। स' बे मोनथाम स्टेजजों खनसेनो मोजां काटअफ मोनोबा नोंथांमोना डाइरेक्ट साख्रि मोनगोन MTS हिसाबै एबा JA पस्टआव। स' बे थांबाय नन टिचिंनि। दाना फैबाय नोंथांमोननि फर्मआ बबेयाव मोनगोन। स' गाहायाव दङ नै एप्लिकेसन फर्मेटआ दंखायो, बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन। स' दानिया टिचिं लाइनाव नायनोबा नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो, अफिशियेल नटिफिकेसन बेयावनो खालामनो हागोन, एबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेनो जाबाय अफिशियेल नटिफिकेसन। बेयाव नोंथांमोना एग्जाम फिसा 1500 खालामनांगोन। थ' गासैबो एड्रेसा सेमानो दङ, नोंथांमोना बेयावनो हरनांगोन लखिमपुराव। अफिशियेल नटिसआ गाहायाव दङ, नोंथांमोना चेक खालामनानै बेयाव डाउनलड खालामनो हागोन आरो, अके। अफिशियेल नटिफिकेसना बेयावनो दङ, फर्मेटआबो दंखायो, गासैबो डिटेल्सखौ बेयावनो नोंथांमोना मोनजोबगोन। दा जों जास्ट भिउ खालामबाय। बेनो जाबाय पस्टआ दङ नै फाइनेन्स अफिसार दङ, बेनिफ्राय प्रफेसार दङ, एसामिस, बटानि, केमिस्ट्रि। नोंथांमोना एस पार UGC नर्म्सनि थाखाय बेयाव लादों, आरो STPआवबो रिजार्भेसन दङ पस्टआ। स' बेखायनो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ, इलिजिबल जायोबा गोबां साबजेक्ट डिपार्टमेन्ट दङ, जेरै इडुकेसन दङ, इंलिस दङ, इक'नमिक्स दङ, मेथ्स दङ, केमिस्ट्रि दङ, फिजिक्स दङ, जुल'जि दङ, नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। स' बेनोमोन लेटेस्ट आपडेट 78 भेकेन्सि नोंथांमोननि माधवदेव इउनिभार्सिटि।